खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों दाबि नोङो थांनाय 3 मे आरो 5 मे खालाराव दुधनै ओनसोलाव मोनसे खास्रि बास्रि गिलु बालु जाथाय जादोंमोन आरो बै जाथायाव हिरनमय खाख्लारि मुंनि बर' लाइमोन सासेया खास्रि बिस्रै दानथार सुथार खालामजानानै जिउ फोजोबजादोंमोन आरो बेनि दाबिखौ एबा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो थाखायनो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा थामहिनबा दुलाराय बर' फरायसा रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै हिरनमय खाख्लारिनि जास्टिसनि थाखाय रेलि लानाय जादों आरो बे रेलि लानाय हाबाफारियावनो गोबां मानि गोख्रों दाबि दिखांदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि आरो खुद्रिनाय बायदिब्ला सेथियावनो जिनाहारि खालामग्रा हानजा धन आली तालुकदार बाहार आली आरो रहमान आलीजों लोगोसे हिरनमय खाख्लारिखौ बुथारग्रा शेखबार आली आरो पारमिना बेगमखौ भारतनि आयेन बायदियै फांसिनि साजा होथारनांगौ बे गोख्रों दाबिखौ दैखांदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो नैथियाव हानजायै जिनाहारि आरो इनाय बुथारजानाय बोलि जानांनायखौ फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों थार बिजिरनाय होनांगौ आरो बुथारजानाय हिरनमय खाख्लारिनो 20 लाख रां आरो जिनाहारि खालामजानाय साफ्रोमनोबो 5 लाख रां अनसुंथाइ होनांगौ होननानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिजों दिनै धरना हाबाफारि लादों बे समाव बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों नोंखौ थांनाय 3 मे खालाराव सानै आइजोखौ गाज्रि जिनाहारि खालामदोंमोन हानजायै जिनाहारि आरो बे जिनाहारि खालामनायनि उनाव 5 मे खालारावनो हिरनमय खाख्लारि मुंनि सासे बर' लाइमोनखौ जाय न'खर सालायबाय थायोमोन जाय दुखुथिया न'खर दिन हाजिरा खालामनानैब्लाबो न'खरखौ बिमा बिफाखौ संसार जानाय एबा न'खर सालायनायाव गोबां बिहोमा होदोंमोन नाथाय बे हिरनमय खाख्लारिखौनो लंपट बिसोर साथाम धन आलीमोन बिथां लंपट साथामसोआ खास्रि बिस्रै जिउ फोजोबदोंमोन जेराव धन आली तालुकदार बाहार आली रहमान आली बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा बे साथामबो लंपट सोद्रोमाफोरखौ फांसिनि साजा होनांगौ फास्ट ट्रेकआव लाबोना थाबैनो फांसिनि साजा होनांगौ ना बे समाव गोख्रों दाबि दिखांदों फिन फोरमायबावो दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव गोख्रों दाबि दिखांदों सरकारनिफ्राय जाहाथे दायनिगिरिया गोरलैनो गना थाङा दायनिगिरिया भारतनि आयेन बायदियै गोख्रोंनिख्रुइ गोख्रों साजा होनानै फांसिनि साजा होनांगौ होननानै दाबि दिखांदों धन आली लंपट धन आली तालुकदार बिथाङानो जाबाय मास्टार माइन्ड सासे बे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथायाव लोब्बा थानाय मास्टार माइन्डआनो जाबाय धन आली तालुकदार बिनि उनाव बाहार आली रहमान आली साथामखौबो फांसिनि साजा होनांगौ होननानै बे समाव गोख्रों दाबि दिखांदों बर' हारि नाङैनो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ दाबि दिखांनानै दिनै रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव रेलि लानाय जादों जाहाथे हिरनमय खाख्लारिनि जास्टिसखौ थाबैनो मोनो लोगोसे हिरनमय खाख्लानि न'खरनो 20 लाखनि अनसुंथाइ होयो आरो साफ्रोमबो हानजायै जिनाहारि खालामजानाय दुखुथिया न'खरनोबो 5 लाखै रां अनसुंथाइ होनांगौ होननानै गोख्रों दाबि दिखांदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय।